खुलुमबाय बयखौबो रायजो राजा नोंथांमोन बिराद गोबावजों फैलायबाय आङो नै मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो गोजोन्थों। दानिया फैदो दिनैनि गुबै आयदायाव। दिनैनि आयदायानो जाहैबाय गोजोननाय। बे गोजोननायनि थाखाय सुबुं माहारिफ्रा दुनियानि मानसिफ्रा दिनै मा मावदों मा मावाखै, मा खालामदों मा खालामाखै, गासै रोखोमनि खामानिखौनो मावो मानसिफ्रा बे गोजोननायखौ जिउआव मोननो थाखाय। नाथाय रायजोफोर, गोजोननाया आसलथे बहा थायो, बबेयाव थायो, माखौ खालामबा गोजोननाय मोनो, मा सानोब्ला मा मावोब्ला गोजोननाय मोनो, जों बेखौसो बुजिग्रोनांगोन। मानोना दिनै संसाराव बे मावनायखौनो माव, बे जानायखौनो जा, बे लोंनायखौनो लों, बे खालामनायखौनो खालाम, बे सिबनायखौनो सिब, बे सुनायखौनो सु, बे जानायखौनो जा, बे मावनायखौनो माव, बे उन्दुनायखौनो उन्दु, बे सिखारनायखौनो सिखार, बे गाननायखौनो गान, बे नायनायखौनो नाय, बे खोनासंनायखौनो खोनासं, बे देलायनायखौनो देलाय, बे सालायनायखौनो सालाय, बे खालामनायखौनो खालाम। जोबा रायजोफोर, जोबा। दिनै थेवब्लाबो मानसिफ्रा बे गोजोननायखौ नागिरै नागिरै बायदि रोखोम खामानि मावदों। बेनिखायनो जोङो रायजोफोर, गोजोननाया बबेयाव थायो, माखौ खालामबा गोजोननाय मोनो, जोङो बेखौ बुजिनांगोन एबा जों मिथिनो नांगोन। होमब्लासो जों नोंनाव आरो आंनाव जों बयनावबो गोजोननाया थागोन। थार सारा जों गोजोननायखौ मोननो हाया। दिनै जाब्लाबो उखै गाया, लोंब्लाबो गांगाया, मोनजाफेरि जिनिसखौ मोनजाब्लाबो जाबावगौल' सानबाय थायो। अब्लालाय माथो रायजोफोर, बिनि थाखायनो जोङो बे खामानिखौ जोङो गोसो होनांगोन, जोङो साननानै नायनांगोन गोजोननाया बहा थायो, माबाव थायो, मा खालामबा मोनो, बे गोजोननायनि लामाखौ जोङो लानि। गोजोन्थों।